Merian bungrase. Merian bungrase. 今年很老吃了，你谢谢。啊，现在我不能有了。400斤，400斤了，吃我这点。Ayo. Sarajan balik juga. Munjas kan. नोंसिनि नङा आंनिसो जाबाय थनदो सिनि होनानै आं गाबलाबसै Sini kabar. मोनसे फिस नायनायग्रोसै रा रावबो मोनजाया जाग्राबाबो मोनजाया Kau. दाउबो नै yana माबा दुलुबा गोलैबाय थांथ'वाखै दा Ini besok जोंना खामानि मावनाया रागा जोंसैगोन थांसै आं खामानि थानानै दसेनो जायो खाथिखा दा बेलासि न'आव फैदो गाबोन फुंफ्राव बिगुमैखौ लानानै थांदो दाउसा गोरलैसो जेबो नङा बिदै ज्रेम ज्रेम मोनसै बेखौनो